पैसे बेसेबां जागोन बे फवासे जानबा ঠিক আছে मा लन्था ना बेखौ सुरंगो बोरै बारलिया बोरैलै मोनाखै बारलिया बोरै बारलिया बोरै नुवाखै बेना Bali pone na kekune. Ei dangota. Dangur jalta. Ki jaldi. Jaldi. Ei dangorta. Oh, dangar jalta. Ha. Acha. Ei bolle kirokom. बै मोनदोंना बै सानैया बारलिया बेसे जाबाय फवासेल' नों मबाइलाव गोलां जाजोबबाय गलामा गबायला मानसिफोरखौ नायनि नैबेखौ नायदो एबार बोनायखौ बे बोदोंना औ बिसोर बोनासो लाबोदों बैनिफ्राय बे बोनासो मोनगासिनो दं गोदान टेकनिक बे जाय जेरै गेर'गोना जाय रोंगौ ओरै टेकनिक खाफालनि सायावसो ना बारलिया नै फैलायबाय हनै मासे फिसा ओरै थेथे गैया फैना देखायालाय सोरनो सोखुमाय दावराव जायालै बे ना हमबाय थाग्रा दावराव जालाब्रा बर्थडे मोनजायो गोदो जिसिबि गोदोलायनायानो हायानो आरो गैला गोजौसो बेमालै ड्रोन सालायदों ड्रोन हेलिकप्टार ओइ जे मोनबाय नामा बारलि ओइ 5 केजि बेसेबां जाबाय आधा केजि बुरा नुवाखै द' होथेनासो दं Woi Biko, munafik. Sabi, dari sabi. Dari sabi. Boleh. Sis kira bene. Baru barliya. Ya. Mendoang.
बाजारानो दिनै खालिसो ना हमनायनि थाखाय